थांनानै थागोन जों सानबेसे अनज्लायनानै थालायगोन आरो जों सानबेसे थांनानै थागोन जों सानबेसे अनज्लायनानै थालायगोन आरो जों सानबेसे बुंनायावथ' दं मानसि जिबियानो मेलेमजिबिसिन जिब नाथाय बे सोदोबनि बायदि जों मानसि माहारिया खामानि मावनो हादोंफा हायाखै गावजों गावनो सुथुथिखौ बांहोनानै लाबाय फारि फारि अनलायनायथ' गैलिया गावजों गाव नारा नाथा जानायनि अनगायै सिनायलिया रावखौबो गावनि असे आंगो होननानैबो सिनायलिया रावखौबो गावनि असे आंगो होननानैबो खालामदोंसैल' खालि गाज्रि हाबा अननाय गैला रावनिबो सायाव उन्दै गेदेरबो सिनायदोंला जेराव मोनो बेवहायनो उदखारनि आखु दंसैलो खालि खुगायाव गाज्रि सोदोबनि हाबहाबनाय बिसगोनां रावफोरल' दंसैल' खालि खुगायाव गाज्रि सोदोबनि हाबहाबनाय बिसगोनां रावफोरल' सोलायनोबोथ' हाखालिया बिसोरो गावनि गुबै महरनिफ्राय गुबुन मोनसे गुरै आखुआव सोलायनोबोथ' हाखालिया बिसोरो गावनि गुबै महरनिफ्राय गुबुन मोनसे गुरै आखुआव अननायबो गैलिया बिसोरनाव खालि गुबुनखौ हालाय हाफाय खालामनायावल' मुखुब बिसोरो आरो बेसे गोबाव थावरिगोन जों बिसोरनि आखाइनिफ्राय